हेल' लोगोफोर, आंनि बे प्रदीप दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। जोङो गुमैजों आंजों रङियायाव थांदों आरोना, हन्डा डिलाराव गारि नाम्बार लगायनो थांनो नागिरदों आरोना, गारिनि फ्लेग लगायनो थांनो नागिरदों आरो। जों दा थांगासिनो आरोना, साहा फारसेनिफ्राय खोलाहा फारसे थांगासिनो रङियायाव आरोना। गारि डिलारा हन्डा डिलार, ओमफ्राय स्कुटिया ग्रेजिया आरोना। बे डिलाराव माबा दं आरो, ग्रेजिया, डिअ, ओमफ्राय एक्टिभा बे दं आरोना स्कुटिफोरा, ओमफ्राय बाइकफोरबो दङ दंनायलाय। दा जों थांगासिनो आरोना लोगोफोर, भिडिअखौ एसे इन्टारेस्ट मोनदोंब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर। जों दासो बरनगर मोनहां जादों आरोना, बारबाय आरो बरनगर बारबाय, ओमफ्राय दा नै आं माथ्र' एसे टार्निंखौल' लादों आरोना। दा नैबे मटंगा आरोना, मटंगा तिनालि मोनथ'बाय आरो जोङो। ओमफ्राय नैबे पेट्रल पाम्प मोनबाय आरोना, दिपु, बे बसुमतारी पेट्रल पाम्प दं आरोना। बेयाव जोङो थाव सोगोन आरोना, थावखौ 2 लिटारल' सोग्रोबाय आरोना। बेयाव फैलायबाय, रङिया मोनफैबाय आरोना जोङो दा लोगोफोर, रङिया। ओमफ्राय हन्डा डिलारखौ मोनथारसिगोन आरोना दसे थांबानो। दा मोनफैबाय आरोना नै हन्डा डिलार, बियो गेटआव बेबायदि आरोना। लामाखौसो बारा खिन्थानो हायासै आङो, माने दिन्थिनो हायासै। दा जोङो नै सिङाव हाबबाय आरोना लोगोफोर। नैबे बाइक आरो, गोदानानोबो जायो बे गोदान आरोना बाइकआ, माबा हाद्रि नाङोना बाहेरायाव नैबेबो बरनबाय बाइक। थानाय जायो। ओमफ्राय ओरै बिथोरखैबो दंबावो आरोना, हो नै बिसोरबो स्कुटि आरो इयो गोदान गोजा आरोना, निउ फै गोजा। इयावसो जिरायनो इयाव जिरायग्रा दं। नैबे बेबो बाइक, ओमफ्राय ओरै सिंखिजाय दङ आरो, सिंखिजायबो बुहुद दं आरोना बे बिदिनो गोजा गोदान। आरोना लोगोफोर सिङाव बांसिन कास्टमार बाइकआ बांसिन दं लाखो आरो, ओमफ्राय बेयावनो रिफायारिं जिरायग्रा खालामनो माने सार्भिसिं खालामनो लाबोनायबो दङ बेयाव आरो। नैबे जिरायथ'नोसै आरोना कास्टमार लोगोफोर ओरैजाय एसे जिरायग्रा देखायनो आरोना, र' इयाव माबा कास्टमारफोर फैबा जिरायग्रा माने। सार्भिस मेनेजार। दा नैबे आरोना नै, माने जों फुङावनो सफैथारबाय नालाय, ओमफ्राय माबाया मानसिफोर फैजोबाखै आरोना। दा नै सब गारि गोदान गोजा आरो लोगोफोर, बायनोबा आरोना बेयाव मोनगोन। बेयाव हन्डा डिलार आरोना, बेयाव डिअ मोनगोन, ओमफ्राय ग्रेजिया दङ स्कुटिया, ओमफ्राय ओरै बाइकफोरबो दं आरो, ओरै बाइक। बाइकआ एसे खम आरोना, स्कुटियानो बांसिन। जिरायथ'नो नामा? अबे? अ नैयो माबा सार्भिसिं खालामनो दोनफैनाय। अबावबा गोलैदोंमोन खोमा इयो, खहे खथे जाजोब्बाय आरोना नै बे गंसेया। ओमफ्राय नोंसोरथ' नाम्बार प्लेट गैयिया इसोर सब गोदान गोजा आरोना, सब गोदान गोजा इयो। दा जों जिरायथ'नोसै आरोना, एसे खोमसि जाना दं माथो जिरायग्राया। नैबेयो एक्टिभा मोनफैबाय आरोना, ग्रेजिया एक्टिभा, ग्रेजिया नङा माबा एक्टिभा 25 इयो। जाबाय र' एबार थांसै। मा होनदों? माबा सिट कभार। एबारना दखाननि माल माथा लानानै थांनोसै आरोना, एसेल' लागोन, बारा लाया माल माथाखौ।
एसे साहा लोंबाय आरोना दामि मेथाइ जानो हायाखै आरोना फैसा बारा गैया जाखाना ओंखारबाय आरोना लोगोफोर। दा जों हरेक माल हलसेलाव फैलायबाय आरोना बेयाव माबाबो दङ सिलाइ आरिबो दङ आरोना बाल्थिंफोरबो मोनजोबो इयाव सब मोनो। नै सिलाइखौ दांनायदों आङो आयोद मोजांथारमोन सिलाइया सोरनावबा फैसा दाबि हैनो हागौमोन। नैबे बे मावजार जागोन नामा मावजार प्रिस्टल जाबावो प्रिस्टल नैबे ओमफ्राय बेफोर सब गेलेग्रा मुवा गोजा आरोना गथ'फोर लाग्रा नै आरो फुथ्ला आरोना जा मोजां मोजांखा फुथ्लायाबो लोगोफोर सोरबाफोर बायोब्ला आङो बायना लाबोगौमोन। नै आरो जिअ' बेटारि लाबोदों आरोना इयारफन नैबेबो इयारफन आरो बेलेग बेलेग दामनि जागोन आरोना लोगोफोर बेफोरो।